गेदेर महाक्लेशनि सिगां रेपचार जागोन, सैनांनायनि सिगां रेपचार जागोन। सिखाव बायदि नालाय स्रोदै जोंनि इसोरा गोथां इसोर, जोंनि इसोरा न्याय इसोर, जोंनि जिसुआ स्रां, बियो स्रांनि इसोरा माब्लाबाबो सोरखौबा थगायनानै स्रोदै फैखोमानानै नोंखौ बेबायदि रेपचार खालामा। बे फोरोंनाया बाइबेला सापर्ट खालामा। बेनिखायनो बे सिखाव बायदि होननायनि अर्थआ बिसोर खुनु दिन थारिख फिक्स गैया। आरो बेजों लोगोसे मोनसे बाइबेलखौ जाबसिननानै बुंबावदों जे जिसुनि फैनाय टाइमाव माबादि जागोन आरो बे फैनाया नैबेखौ जों मोनसे पदआव नायनो 2 पेटर 3:10 बेयाव मा होनदों? आन्थाय फोरबोनि दिना सिखाव बायदि फैगोन। बैयाव जेरै सिखाव बायदि फैगोन होनदों, 2 पेटर 3:10आवबो बुंबाय फोरबोनि दिना माबादि फैगोन? सिखाव बायदि फैगोन। सिखाव बायदि फैगोन, खिन्थु माबादि जागोन होननाय खोनासंबावदो। बे दिनाव नख्रांफ्रा गोम गोम सोगोमनानै गोमोरलांगोन। सिखाव बायदि फैगोन, खिन्थु अख्रांफ्रा गोम गोम सोगोमगोन, गोमोरजोबगोन, गोमोरलांगोन। मा बुंनाय जादों? सिगांनि सारियाव बुंदों सिखाव बायदि। सिखाव बायदि होननाया रावखौबो दोनखोमानाय नङा। डेट फिक्स गैयिखौसो सिखाव बायदि होनदों, जेरै सिखावा डेट गैया। लुकास चैप्टार 12 verse 35 to 40 जों मोनबायब्ला फरायनि। जिसुनि मुङै गोजौआव लिरनाय दं, सिरि मोननानै थानाय लेंफोर, नोंसोरनि जानजिफ्रा खाफ्रा जाथों, देंखोफ्राबो जोंब्लावथों। हाबानिफ्राय फैगोन गावसोरनि बिग्बाखौ लामा नायनानै थानाय लेंफोर बादि जा। बियो फैनानै दराव सौब्ला बिसोरो बिनो थाबनो खेवनानै होगोन। बिग्बानि फैफिननायाव जायफ्रा बिजों सिरि मोननानै थानाय मोनजागोन, बे लेंफ्रा बेसे सुखि। नोंथारगौ आं नोंसोरखौ होनो, बियो जानजि खाफ्रानानै बिसोरखौ जानो उन्दुग्लेन होगोन आरो बिसोरनियाव थांनानै बिसोरखौ दाव दाव खालामगोन। बियो हर गेजेरनि सिगांनि पहर नङाब्ला उननि पहराव फैनानै बेबादिनो मोनब्ला बिसोरो बोर होजाग्रा। सिखावा बबे मुगायाव फैयो बेखौ न'नि बिग्बाया मिथिब्ला बियो सिरि मोननानै थागौमोन, गावनि न'खौ जावफ्लंनो होनाय नङामोन। नोंसोरबो थाम-थिम जादो, मानोना मानसिनि फिसाज्लाया नोंसोर लामानि मुगायाव फैगोन। आमेन। बेयावहाय जिसुआ मा होनदों? नोंथारगौ आं नोंसोरखौ होनो, बे जानजि खाफ्रानानै बिसोर जानो उन्दुग्लेबनो, बेबायदि मोनसे इसोरनि जिसुनि जे बियो फैनानै जे लांफैगोन, बेबायदि सुबिदानि थाखायहाय बुंदों। आरो बेयाव बुंदों मा? बिनि फैफिननाया सिखाव फैनाय बायदि होनदों। सिखावा जेरैहाय उसुं जावफ्लंनो थाङो, सेम। मानो सिखाव बायदि होनदों? एसे खमायबावैखौ मानो सिखाव बायदि होनदों? खुनु दिन तारिख सम टाइम टेबल जेबो होआखै। नै दानि नाबे प्रफेटफ्रा प्रफेसि होयो जे सेप्टेम्बरनि 24आव, सेप्टेम्बरनि 23आव जिसुआ लांनो फैसिगोन, बेबायदि होनोना। बे नंखाय ना बिसोरो? जिसुआ बुंदों आफानि अनगायै आंबो मिथिया। नैबे दिन तारिखखौ सोरगोनि दुतफ्राबो आरो जिसुआबो मोनथिया। नैबेबायदि मोनथियैखाय बे मोनथियैखौनो मा होनदों? सिखाव बायदि होनदों। सिखावा जेरै नोंनि न'आव आङो 25 तारिखआव हरनि 12थायाव थांगोन होनना बुंगोन नामा? टाइमथ' होआखै। नैबे दिन तारिख फिक्स टाइम होयैखौनो जिसुआ बुंदों सिखाव बायदि। खिन्थु बिनि माखासे सिनफोर दं। मा जागोन फैनोसैबा? जिसु फैनोसैयाव मा जागोन? बेफोरखौ बुंदों। दा बेखौ जोङो जोंनि माखासे फोरोंनायफ्रा जों खोनायो, गेदेर महाक्लेशनि सिगां रेपचार जागोन, सैनांनायनि सिगां रेपचार जागोन। सिखाव बायदि नालाय स्रोदै जोंनि इसोरा गोथां इसोर, जोंनि इसोरा
नियाय इसोर जोंनि जिसुआ स्रां बियो स्रांनि इसोरा माब्लाबाबो सोरखौबा थगायनानै स्रोदै फैखोमानानै नोंखौ बेबायदि रेपचार खालामा। बे फोरोंनाया बाइबेला सापर्ट खालामा। बेनिखायनो बे सिखाव बादि होननायनि अर्थआ बिसोर खुनु दिन थारिख फिक्स गैया आरो बेजों लोगोसे मोनसे बाइबेलखौ जाबसिननानै बुंबावदों जे जिसुनि फैनाय टाइमाव माबादि जागोन आरो बे फैनाया नैबेखौ जों मोनसे खौरां नायनो 2 पेटर 3:10 बेयाव मा होनदों आन्थाय फोरबोनि दिना सिखाव बादि फैगोन। बैयाव जेरै सिखाव बादि फैगोन होनदों 2 पेटर 3:10आवबो बुंबाय फोरबोनि दिना माबादि फैगोन सिखाव बादि फैगोन। सिखाव बादि फैगोन खिन्थु माबादि जागोन होननाय खोनासंबावदो। बे दिनाव नख्रांफ्रा गोम गोम सोगोमनानै गोमोरलांगोन। सिखाव बादि फैगोन खिन्थु अख्रांफ्रा गोम गोम सोगोमगोन गोमोरजोबगोन गोमोरलांगोन। मा बुंनाय जाखो सिगांनि सारियाव बुंदों सिखाव बादि होननाया रावखौबो दोनखोमानाय नङा। डेट फिक्स गैयिखौसो सिखाव बादि होनदों जेरै सिखावा डेट होआ। आं बार बेखौ बुंनांगोन नङाबा गोसोआव थानाय नङा। बिनि सिखाव बादि फैगोन होननायनि उनावहाय नख्रांफ्रा गोम गोम गोमोरलांगोन जाखांजेननाय मुवाफ्रा सावस्रेमनानै आवलिगोन। पृथिबिया आवलिजोबगोन थानो हानाय नङा। गिथावथाव ना? जोंथ' सेमिनार गाखाबाय 21टा बिपद महाप्लेस माबादि जागोन। मोनसे जाहांजेनबाय एलाहाबादाव नै रिसेन्टलि जायफ्रा धर्मान्तरण जागोन हिन्दुनिफ्राय ख्रिस्टानाव हाबगोन PhD स्टेटासखौ मोननाय नङा बिसोर। बेयो एलाहाबाद इउपिआवल' जागोन नङा। थ' बे जागायजेननाय फार्स्ट स्टेप बेफोरो मुवाफ्रा सावस्रेमनानै आवलिगोन। पृथिबिया आरो बेयाव थानाय मानसिफ्रा खामजोबजागोन। पृथिबियाव जेसेबां दङ समायनायजों फैगोन होनदोंना मानसिनि बिसा हौवाखौ। समायनाया माखौ होनदों? सिगाङावथ' जोनोम लानाय समाव ओरैबायदि नोरोम बेखौ हाजार बुग्लि सौग्लि खुदै मोजोफ्रु ओरैबायदि नोरोम जेबोखौनो खालामा बियो। जेब्ला बेखौहाय सान्थ्रिफ्रा साबुकफोरजों बुग्लिनानै मोदोम गंसे गाराय गोजा खालामदों बै नोलोखौ सथासे होदों बेनो आखायाव उनथिं खानानै। आं बेखौ सेमिनाराव खोनादों आसरित मोनदों आं। एसेसिम आनजाद नायदों सैताना डाइरेक्ट आनजाद नायाखै बै सान्थ्रिफोरनाव हाबदों। बियो एथ' बुजाबाय सुनि थफि हमहोजाबाय बियो बेसेबां रागा जोंनो दै नोलोखौ हमथुमनो होदों। नोलोआ मोनसेबो गुग्लुवाखै। बियो माबादि गुरै फिलिपिनि 2:5-9 फराय। बियो इसोरब्लाबो गावखौ ओरैबायदि फाहायदों गावखौ शून्य खालामदों गावखौ जिर' खालामदों। नाथाय 2 पेटर 3:10 आवलिजोबगोन पृथिबिया। ओरैबायदि पावारजों फैगोन जिसुआ। बिनि सालायजों ओंखारनाय थरवाल ना बे सेस जागोन। थरवाला मा बेलाय जिउनि थुंग्रि। बिनि बाथ्रायानो ओरैबायदि बिनि बाथ्राजोंनो गासिबो सेस गोमोरजोबो। बिनि फोरमाना मारै बियो बै समाव सोलोंग्राफोरजों बाहायजेनदोंमोन नामा? औ बाहायदों। लाजार नोङो फैदो सानब्रै मोनामखानायानो सिखारना फैदों ना। ঠিক আছে बेथ' मानसिमोन थैदों जिउ दंमोन। बे जिउखौ खिबाजोंनि जिसुआ बहाबा साइड खालामनानै दोनथ'दोंमोन। इसोरा गावनो दाग्राखाय जोंनि लजिक ना मानसिनि साननाय। जुदि बेखौबो बेजोंबो सेटिसफाइड नङाब्ला बार हुखाखौ बोरै थाबथाहोगोन बाथ्राजों? बिकज हि इज क्रिएटर। बियो दाग्रा मानसिनि रुपआव फैदों। बाथ्राजों गासिबो दाजोबदों ना। नंखाय नंदोंबा जौननि 1:8 नाय जागायजेननायाव मा दंमोन? बाथ्रा दंमोन आरो बे बाथ्राया इसोरजों लोगोसेमोन। बेनो बेदराव जास्लायफैबाय 1:14 जोंनि गेजेराव स्रांखौ लाबोबाय। बे बाथ्राजों जिसुनि
खुगाजों ओंखारनाय बाथ्रायानो ओरैबायदि पावार दं जेबो गैयैनिफ्राय बे गासिबो सोरजिजोबदों जोंनि साननायनि मानसिनि साननानै मोनहास'नायनि बेसेबांबा गुन सान हाथरखि स्रां जाबाय सान उजिबाय मामुलि नामा बेनिखायनो बिमाफोर आं मोनसे सोदोब मोनसे दिनैनि बिषय नङा आरो बिफाफोर गाव गावनि फिसाखौ देरबा बिदि जागोन देर माबाबा बिदि जागोन आखल गाज्रि माबा गाज्रि नोंसिना मोजां जोंना गाज्रि बेबायदि गाज्रि भाषाजों नों जेब्लायनो बुंबाय थागोन नोंनि फिसाखौ बोर मोनसे साव गावनि फिसाखौ नों सावना लानाय जागोन बेनिखायनो रागजों दैजों जुदि नोङो गावनि फिसाखौ गाज्रि बुंफ्रांबायब्ला बेखौ देरनानै फेंहैनो हानाय नङा नों लोगो बिदिनो नाइट प्रेयाराव बिख' लोगो जुदि नोङो सानबायबा आं मा बुंसै गावनि फिसाखौनो लोगो बिख'दो नङाबा बे बाथ्रायानो गावखौ फोथैनायसिमबो लाङो होनदों बाथ्रा इसोरनि बाथ्रायाव पावार दं थ' दिनैनि बिषय नङामोन आं एसे बेखौ सोदेरनाय जाबाय हामजोबगोन बेफोर गासैबो आवलिगोनखाय नोंसोरो इसोरनि दिननि फैफिननायखौ लामा नायै आरो गोख्रैसिन सफैहोयै बेसेग्राब गोथार मावनाय दांनाय आरो इसोरखौ खुलुमनायाव थाबायनो नांगोन बेसेग्राब थाबायनो नांगोन जोङो बेफोरनिफ्राय बारग'नोबा बेसेबां गोथारै जों थाबायनो नांगोन बे दिनाव नख्रांफ्रा खामजोबगोन आरो संहार जागोन आरो गुदुंजों बेयाव दंनाय मानिफ्रा आवलिजोबगोन नाथाय जोङो बिनि बानखानाय बादि गोदान नख्रां आरो गोदान पृथ्वीखौ लामा नायदों जेराव धोरोमा थायो जिसुनि हाजारसे बोसोराव हाबनो थाखायब्ला जोङो जिसुजों लोगोसे जिसुनि गासै थिननाय गासै बोसोन बेजोंब्लासो जोङो हाबफानो हागोन इसोरा मानसिखौ ओरैबायदि नोजोरजों नायो सासे राजानि मर्यादा होदों बियो मानसिनो सासे राजानि मर्यादा होदों जिसु ख्रिस्टजों लोगोसे राजाफोर बायदि सासन खालामफागोन बेखौ बुंदों सोरबो दुबनोबो होआखै दै बिनि फोरमानखौ नायनो बाइबेलाव होगोन आं जिखिनि फोरमान होगोन बे इसोरनिफ्राय आंनिफ्राय नङा जुदासनि बिजाबाव जेब्लानाखि मसेनि गोथै सहखौ सिलायलायो मसेनि गोथै सहखौ जेब्ला सिलायलायो सैतानजों मिखाइल दुतजों आरफजों बिसोर बिराद जुद्ध जादों आरो ओरैबायदि जुद्ध जाबाय मिखाइलानो जेनहां जाबाय बेयाव लिरनाय मथेब्ला दै बेखौ गासिबो लिरनानै लजिकनि बाथ्रा फंसे खोथा बुंनांबाय बियो इसोरा नोंखौ रायथों मिखाइल दुतआ सोरगोनि गाहाय सान्थ्रि बेखौ मानो बुंनांगौ इसोरा नोंखौ रायथों बे भाषाखौ मानो बुंनांगौ माने जुद्धआव एखे जेनहां जाबाय बिसिनाव पावार दं आरो बे पावारा इसोरनिफ्राय मोननाय दै माबायदि पावार दं बेबायदि जाथारो होनदा लजिक ओरैनो स्कुलाव सोगोन जोंनि साननायजों बाइबेल फराय नालाय दानियेलनि 10:6यावबो दानियेल नाबिया जेब्लानाखि 21 दिन फास्टिं जायो 21 दिन जानायनि खारना जाहैबाय दानियेलनि दुतआ फैनानै बुंबाय पार्सिया हादोरनि प्रधान जाय गाहाय सैताननि गाहाय बियो आंखौ 21 दिन बेंथेदों आरो मिखाइला बासायनानै बे सोरगोदूतखौ थिनहरदों ओमफ्रायसो 21 दिन नांगोन सफैनो नों जै दिन आरज खालामदों बे दिननो सहैखादों इसोरनाव खिन्थु बेखौ लाना फैफिननायाव बे सोरगोदूतखौ सैताननि प्रधान बियो बेंथानानै दोननाय 21 दिन थ' बेबायदि जोंनि पृथ्वी आरो सोरगोनि गेजेरावबो बेबायदि मोनसे देश दं देशनिबो नाम दं पार्सिया बेफोर जानला मानला काल्पनिक लिरनाय नङा बेयो बाइबेलनि बाथ्राया खुनु संसारिक लेखाजों गोरोबा थ' बेबायदि गोहो दं 21 दिन गाहाम बेंथानो हालायलायनाय थ' आं बुंनायनि अर्थआ जाहैबाय ओरैबायदि मोनसे क्वालिटिखौ मानसिनो होदों इसोरा जाय गुनखौहाय दुतफोरनोबो होआखै बे गावनो रायनो हागोन नाजारेथनि इसोरनि मुङै बा जिसुनि मुङै गोथार जिउनि मुङै नोंखौ आङो दाद्रि होयो नों खार होननो हागौमोन मिखाइला
बे दुदा जों होनोना नाजारेथ जिसुनि मुङै खार सैतान खारो खारन जिसुआ जोंनो मा होनदों मोदाय खांख्राय गाख्रेबनो हानाय जोंनो बोलोखौ होबाय लुकासनि बिजाबाव होनदों जोंनो जेखौ होदों सोरगोनि दुदाबो मोनबावाखै आरो जोङो इसोरनि रुपाव इसोरनि महराव आबहावाखौ गां दं बेनिखायनो सैताना मेगन सायोना मानसिखौ जेब्लायबो फावआव खोख्लैनो बाहायो थ' नैबे आङो मेन माबायाव लाइनाव फैफिनसै 2 पेटाराव बेबायदि आवग्रिजोबगोन आरो बे बाइबेलनि गोथार जिउजों लिरजानाय सिगाङाव लिरदों मा सिखाव बायदि बिनि उनावहाय बेबायदि जागोन हाबाब जोंनियाव गिनाय फैबाय एबार आवग्रिजोबगोन जोंलाय बोरै थावरिबावनो इसोरनियाव जाया थायो बियो थावरियो दानियेल नाबिया अरनि गेजेराव गारजानानै बोरै थावरिखो गासिबो बाइबेलाव एभिडेन्स दंजोबखायो जिसुनियाव जाया थायो बियो सिन्ताखौनो खालामनो थावरियो अरनि गेजेराव थावरियो इसोरा अर मसिया हाजोआव अर सालाय नुदों ओरैबायदि अर बेनिखायनो संसारिकजों खारग्राया गिगोन आरो नुजाजानायाव लिरदों जहना बेबायदि बोथोरफ्रा नासयजानायनि बोथोरफ्रा सफैयोब्ला नोंसोर बाज्ल'नानै रंजादों जोंलाय बहा रंजानो बे सेमिनार नुजाजानायखौ फरायनायखौ बाद होदो सेमिनार रायलायनो बा नुजाजानाय चेप्टारखौनो क्ल'ज सोरबा बुङो आंथ' बेखौ दानथ'नो आरे नोङो नुजाजानायखौ चेप्टारखौ जुदि नोङो गारबायब्ला दानियेल नाबिखौ नों गारनोसै नामा माथाइ 24खौ नों बिसिनानै गारनोसै नामा आरो नैबे पेटरनि 2 एकरिननि बाइबेलाव फिसा बबेबा मोनसेखौ मानसि जाथिया बिदि खालामगोन इसोरा मोनथिखागौखाय गासैबो ब्रे एभिडेन्सखौ जोंनि गेजेराव दङ जोंनि दैदेनगिरिफ्रानो बुङो बे नुजाजानायखौ बे गिथावथाव चेप्टारफ्रा बुजियाबो सोमजियाबो बेबायदि बेनिखायनो सासेया बिदि नङा गावनि लजिकनि बानायनानै जुदि बुंब्ला